नै गावलाजोब्बाय गलबाय गावबाय बिदि जाजोब्बाय आरोना बिराद गिदिर लस जाबाय वेटआबो खम जासिगोन दायो So hello लोगोफोर welcome back to my channel तो गिबि गिबियावनो बयखौबो फिन खेबसेबाव आंनि भिडिअआव बरायहरलायबाय लोगोफोर तो दिनैहाय न'आवनो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर मा होनो जोंहा जुखाम गायदों नालाय दिनैहाय जुखामखौ खादों आरोना लोगोफोर तो जोंहानि जुखामा माबायदि जादों बेखौ नायलांदों नोंसोरो तो खागासिनो दं आरोना लोगोफोर दायो दा बेयावनो आं थांगासिनो तो आंबो खाहैनोसै दसे नोंसोर नायलांबाय थादो खागासिनो नै दा नै बिथिंनिफ्राय खानोसै आं लोगोफोर ओरै खागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दंफांखौ ओरै गेलेगोन गोजौ थायदों जुखामा लोगोफोर जोंना जुखाम खानाया सोलिगासिनो आरोना ओमफ्राय दसेयावनो आधा आधि जोबफ्रामबाय बिराद मोजां खानो लोगोफोर बेयाव दोननो आरोना आं लोगोफोर दोननानै खानोसै नोंसोर नायलांबाय था
खानो मोजां ना? खानो मोजां। मोजां मोनदों खायफा। जोंना नै हाजिराफ्रा मोजां मोनदोंनो खानो। मोजां मोनदों। स्रेम स्रेम ना इन्टारेस्ट नाङो खानो। लोगोफोर खानोबा लेंहर। नै सोरनोबा जुखाम खानो नांगौबा लेंहरनांगौनो आरोना बिसोरखौ। सोरनाबा मोनबायबा लिंहरबानो जाबाय नैथिं बिराद स्पिडाव खाखायो बिसोरो। स' लोगोफोर जुखामखौ खाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो मारा होखासिगोन। नै लांदां जाबाय नायहरदो। आं नैबे नेटखौ लायदों आरोना मारा होसिगोन नालाय दोननो नांगौ जायो। नै नायदो लांदां नुखाबाय। बिखिनि जाबाय आरो लोगोफोर। सोलोंफुबाय। गैला मारा होबाय आरोना लोगोफोर नै।
स' लोगोफोर जोंना मा होनो जुखामखौ मारा नानायाथ' नाबाय खिन्थु बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय आरोना लोगोफोर मा होनो खागा नानाय जाबाय नालाय माराखौ जुखामा एकदम गेब्लेजोब्बाय आरोना बेयाव नायनो हागोन लोगोफोर माबायदि जाजोबखो गल'जोब्बाय आरोना ओमफ्राय अबेबाथ' गेब्लेनानै रोसि ओंखारजोब्बाय खानानै साननैसो दोनहाबनो मोननांगौमोन आरोना दा राहोनो मोनासै नालाय सेस बिदि जाजोब्बाय जोंहालाय माने मा होनो साननै सानथाम दोननानै नानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय मारा नाग्रा खाथियाव दंफैयोमोन नालाय खोन्थानो थांनायाव ओमफ्राय दा मारा नाग्राया जाबाय दा खाग्रा नाजायो होननानै नानानै बेबायदि जाबाय आरोना जुखामा लोगोफोर ओमफ्राय आधा आधि नाखांनानै माखासे दोनबाय ओमफ्राय नाजोबासै आरोना बिदि गेब्लेनायखाय नै गावलाजोब्बाय गल'बाय गावबाय बिदि जाजोब्बाय आरोना बिराद गिदिर लस जाबाय वेटआबो खम जासिगोन दायो स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअआव गोदान बिथांमोनहा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामहरदो ओमफ्राय लाइक कमेन्टबो खालामहरदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर बाय बाय